भगबाननि दान उपाय गैया आरोना लोगोफोरना सिखारनो हाखाथाराखै आरो जोनोमनिफ्रायनो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय रिकुवेस्ट खालामनाय थाबावो जोंनालाय सानफ्रामबो बिदिनोसै आरोना सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सहैयो ना मा होनो लोगोफोर थ'दोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै फुंनि खामानियालाय बिदिनोसै आरोना लोगोफोर सानफ्रामबो जोंनि बिमानि हाबाफारियालाय बिदिनोसै सुनाय जानाय मावनाय दांनाय फिसाफोरखौ जाहोहरनाय फिसाफोरनि ड्रेस पार्टि दा बुंसै आरोना दाउ अमानि खामानि संसारनि खामानि लोगोफोर थ'दोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै लोगोफोर नै बेसेबां मोजां सिंग्रि मैखि आरोना ओमफ्राय आङो बेखौनो माने नाजों संनोसै होननानै खानानै लाबाय आरो माबार फैसिबनो माने न'आवनो दङमोन लोगोफोर जोगोनार बारियाव ओमफ्राय बेखौनो माने माजों संगोन माजों सङा ना मोनब्लाबो माजों संगोन माजों सङा जायोना लोगोफोर ओंखायनो सिंग्रि मैखिखौनो माने गोथाव संना जानोसै आरो दिनै टेस्टिनो नाखौ एवफ्रामनानै दोनहरबाय आं लोगोफोरनो ओमफ्राय नायाबो माने सब्रैल' आरोना बोराइजो बुरैजोनि थाखायल' मानो होनबाथाय गथ'फ्राथ' जाखायानो नालाय ओमफ्राय नै सिंग्रि मैखिखौबो होना हरबाय आङो माबा खोमसि नुदोंहाय लोगोफोर लाइट होना होनि र' एसे नै सिंग्रि मैखिखौबो होना हरबाय आङो नै रेबबायानो खिफिगासेल' जाबाय नै लोगोफोर बाथोन देगासेल' जाबाय नोंनिया हा गैयाबाबो गेलेनाङा ना बिसिनायाव गेलेना लेथ्रा जायो मोनबायबा आरोना लोगोफोरनो सिंग्रि मैखिजों नाजों ओमफ्राय एसे फुदांदां नुबाय आरोना लोगोफोर मानो होनबाथाय आङो कालारखौ बांद्राय हराखै ओमफ्राय गुफुर नुबाय आरो नै लोगोफोर ओमफ्राय जि बरिया गोखै मोदोमलायबाय आरोना लोगोफोर नै ओरैबायसा माने दिनै गोखै बिराद गोथाव मोनजालायगोन आरोना माने सान्दुं गोसानि ओंख्रि आरोना बेफोरो लोगोफोर जि बरिया जाखाबाय नै ना गोरान बाथोन देनोसै बानलु बाथोननो दुन्दियाजों मोदोमफ्रुनो ओमफ्राय माने लोगोफोर मा बुंनो आरोना खहाबगोन खहाबा जायो खुगाफोराबो माजों खहाबगोन माजों खहाबा ओमफ्राय आङो ओंख्रि थाबाबो ना गोरानखौ एसे मानैसो देदबना लानोसै नै बिथिंजाय आलु देसिखौ दै होनानै बरिया फोमोनबाय आरोना लोगोफोर बेसेथो फ्राय जानो ओमफ्राय सानफ्रामबो फ्राय संबाय थाबाथाय थावफोराबो जोरलायलाङा ओमफ्राय लोगोसे आरो गेस्ट्रिकफोराबो माने अफार जायो ओंखायनो माने दै एसे होनानै फोमोननानै लादबबाय आङो लोगोफोर माने गथ'फोराबो फ्रायबाथाय बांसिन मोजां मोनो आरोना बेनिफ्राय थेवब्लाबो दै होनानैसो संबाय आङो लोगोफोर मानो होनबाथाय सानफ्रामबो फ्राय एवना होबाय थाबाला आरो उदैफोराबो एसे प्रब्लेम जानो नागिरो गथ'फोराबो ओमफ्राय नै लोगोफोर मोनबाय आरोना ओमफ्राय दुन्दिया एसे होस्रोना होबाय आङो ओमफ्राय लोगोसेनो बानलुबो हाखावना होदोंमोन थाइनैसो ओमफ्राय जि बरिया मोनबाय आरोना आलु देसिया नै बाहेराव उन्दुबायना बोरै गबोखोबा बाहेरखैजाय फिसाखायनो बाहेर जगबोदों नै गन्द्रायाबो थांनाय बोसोरनिसोमोन नालाय अमाया फिसा नालाय एसे देरबावबासो गनाय नङा सिङानो गैया आरो नै लोगोफोर मासेया ओरैबायसा माने दुखुनांथाव बाथ्रा आरोना नै सिङानो गैया उनथिनोनो हाया आरो मासेया नै लोगोफोर अना खानानो मानसिबा बेसे हाकार जागौमोन दा अमाखायसो नै लोगोफोर नै खिथौआनो गैया आरोना नै खिनिया गिदिर ओमफ्राय नै खिथौखिनिया उनथिनो हाया आरोना लोगोफोर नै आथिङानो उनथिनो हाया नै खिथौआ गैया नै सिंनिफ्रायनो खिनिया फिसा आरोना माबोरै बिदि जानायथाय इसोर अना खानानो बिदि उजियोनाहाय आफोदनो नै थागोन ना थाया जाखोयो दालाय खिथौआनो गैया नै खिथौआनो गैया खिबुआनो गैया नै उनथिनोनो हाया अमायालाय मोजांथारमोन आरो बग्ल'नो गाइखेरखौबो जाहैला उनथिनो हाया आरो नै खिबुआनो गैया भगबाननि दान उपाय गैया आरोना लोगोफोर दायो अमाया सिनस्रियानो गैया आरोना
माबा खिनिया खिथुखिनिया खिबुखिनियानो गैया आरोना सिखारनोनो हाखाथाराखै आरो जोनोमनिफ्रायनो ओमफ्राय बेफोरबायसा माने जायगा दाबसेनिफ्रायनो बिमानि गाइखेरबो जानो थांनो रोङा आरोना ओरैबायसा माने बेफोरबायसा जोनोम जायो आरोना लोगोफोर मानसिबाथाय खम दा दावराव जासिगौमोन आरोना इफोरबायसा जादो ओरैनानै ओमफ्राय दायो आंना अमाया माबोरै इफोरबायसा जाखो आरोना ओमफ्राय बेयावनो मैयानि भिडिअ'आव सासे आगैना आदा जायखिजाया बुंहरदो आरोना अमाया बुन्दि गोजा खोमा आरोना थारैनो अमाया बुन्दि गोजामार आंना गासै अमाया 6ता आरोना 6ता दङ दा थांनानै थानाया 6थायाव माने माब्रैया बुन्दि ओमफ्राय मानैया बुन्दा आरोना बुन्दियानो बांसिन आरोना बेनिफ्राय गासै 8था जादोंमोन लोगोफोर ओमफ्राय 8थायाव माने मानैखौथ' नस्थ' होनना सानना लाखा मासेयाथ' ओरैनो अंगहानिखा होमबा अंगहानिखा मासेया ओमफ्राय मासेयाथ' आरो दुरबलसोनो माने थैखाबायना लोगोफोर इनिफ्राय दायो 6थाया थांनानै दं आरोना लोगोफोर इनिफ्राय मालाय आब' कबितानियासो जि मोजां आरोना आब' कबितानि जोलैखौसो ओरैबायसा पसन्द जायो आं फाख्रा फांथुरनो जि अन्थाव बाथाव मालाय आब' कबितानासो 9था मानि आंनिया खिन्थु 6ता 7थानिफ्रायनो बारा आरोना लोगोफोर माने जोलैयानो बांद्राय मोजां नङा आंना ओमफ्राय देग्लायो फाथालसे लानानै उनावहाय माने लाला आरोना आं अमाखौ आब' कबितानिखौ जि पसन्द जायो आं लोगोफोर मा जाखो मा सानजौफुनि अमानो आदार खनसे होस्रानोसै र' लोगोफोर बिराद गोसाहाय सान्दुंआबो बेथो मा जागोन मा मागोन मोनलायलाङो अमाफोरासो र' नोंहा आथुरथार नोंसोरना र' दा फिसाखौनो गाख्लाबलायलांगोन आथुरजोंनो र' जानो हागौ र' ओरै फै है आख' फाख'थार नोंसोरबो बेटाफोर बेटा बेटि हाब माबायसे हाल्ला जालायदोहाय गाबाबा मोनजाथारा नै बायदिथार होगोन ना र' नैनो होग्रोनि मामिनो लोगोफोर दायो नै संखाव खांखावसो एकदम मोसौ बोलायनो फैबाय आरोना लोगोफोर सान्दुंआबो जि थिं ओरैबायदि गोसा आरोना इनिफ्राय माने मोसौआ दै गांलायलांबाय आरोना 1ता बाजिस्रोलायलांबाय ओमफ्राय दिनैसो लायलांबाय दासो माने मोसौ दै दौनो थांदों आं लोगोफोर ओमफ्राय दिनै माने फोथाराव लांनाय जायासै आरोना मोसौखौ नैबे दहाबारियावनो होफैबाय आरोना बोराया माने न'आव गैया नालाय लोगोफोर ओंखायनो आथुर बिथुर दहाबारियावनो होनानै ज्राब थांबाय आरो गांसोथ' गैया इदिहाय इसिबां दै गांबाय सना दै गांबाय र' लोंनो हागौ र' सान्दुंआ गोसाथारना र' मानसि गोरा दोसै बोरायालाय